Dottomani MCLA Sutrindo Romo बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर'नि आफादनि मानगोनां बाहागो लानो हानाय फरायसालिनि कलेजनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोन गिबियावनो आङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सोरगोआरि जिउ सोलेर बिनि अराय आलो गोजोननि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। लोगोसे अबंलावरिखौ आङो बे समाव साबायखरबो बावदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि बायदि गोग्लैसोनाय सोबख'जानाय थगायजानाय नेवसिजानाय मोनसे जायगायाव जोनोम होनायनि थाखाय आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाथियावबो आंनि आर'ज बिथांनि आद्रा थालांनाय हाबाफारि बिथाङा नुलांनाय सिमा बेखौ मोगथां महर होनो थाखाय थांनानै थानाय बर' हारिनि थाखाय हाबा मावबाय थानाय बर' हारिखौ अनसायनाय गासैबो मावथि बिबानगिरि दैदेनगिरि आरो साफ्रोमबो बर' फिसासिम अराय सम बोर सारस्रिहरो। गावनि सिनायथि आखा राव थुनलाइ हारिमुखौ लानानै आखा फाखानो जोंखौ अराय सम थुलुंगाहोबाय थायो बिनि थाखाय बिथांनि खाथियावबो आं आर'ज गाबबाय। दिनै क'क्राझाराव दतमा दुर्गापुरिजों लोगोसे सारा आसामनि गंफ्रोमबो जिल्ला दख'रा इउनिट आरो गामियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान एबा फरायसा सानखौ फालिनाय जागोन। जोङो गासैबो जोंनि एबसुनि जिल्ला कमिटिफोरखौ थिसनहरदों जे बड'फानि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनांगौ आरो बर' हारिनि माहारिबाद बर' हारि थांना थानायनि जिफोर बाथ्रा खोथाफोर बेफोर एजेन्डा हाबाफारिफोरनि सायाव दिनैनि सानसेयाव जोङो गुवारै सावरायनांगौ आरो रायजो राजाफोरखौहाय बाहागो लानो थाखाय बयबो खावलायनांगौ होननानै मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन बर' हारिया मोनसे गोब्राब थासारिजों जुजिनानै थांनानै थादों। मुलुगाव जोनोम जानाय सुबुं माहारि जिब जुनार गासैहाबो मोनसे जुजिनां थासारि थायो आरो बे जुजिनां थासारिजों चेलेन्जजों मोगा मोगि जानानैनो मुलुगाव बयबो थांनानै थायो। जाय सुबुं माहारिया एबा बबेबा मोनसे हारिसाया मुलुगनि बायदिसिना जुजिनां थासारि एबा चेलेन्जफोरखौ बुजिया बे हारिया मुलुगाव गोमालाङो मोस्लेद जालाङो। दा दिनैनि समाव जों जुदि मुलुगाव नायोब्ला थांनानै थानाय गोबां हारिफोर दङ बुहुमाव गेजेर हारि गेदेमा हारि बे मोनफ्रोमबो हारिया थांनाय जौसे बोसोराव गोब्राब मोनसे थासारिजों जुजिनानै दिनै बेबायदि मोसाहारि एबा जौगासार हारि जानो हादों आरो बेखौ बुजिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सेंग्रा बैसोआव लेखा फरायनायाव जोबोद आखा फाखामोन। बिथाङा MSc लानायनि उनाव साख्रि मोननायनि उनावबो साख्रि गारनानै बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबाय थायो। बिथाङा बे समाव हमनो हादोंमोन बुजिदोंमोन आरो बिथांनि गोसो गोरबोखौ आवग्रिहोदोंमोन बर'नि बायदिसिना थासारिया सोबख'जानाय नासयजानाय गादबजानाय आरो जोंनि हारिनि सुबुंफोरनि जि मोनसे इगनरेन्स गावखौनो बुजिनो हायै प्रेजेन्ट आरो फिउचार आथिखाल आरो इयुननि बागै साननो हायै बेबायदि खोथाफोरखौ नुनानै मोनसे गोख्रों जांख्रिथायनांगौ बे खोथाखौ बड'फायाव हमनो हादोंमोन आरो बेनिखायनो बिथाङा गावनि सानालासिनो दुलाराय माहारिनि खोथाखौ साननानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुनदों आरो लोगोनो समखौ आद्रि खालामाजासेनो आफादगिरि जानायनि उनावनो बिथाङा दुलाराय बड'लेण्ड सोरजिनायनि खोथाखौ बिथाङा सावरायदों। बड'लेण्ड बिनाया बड'फानि मोनसे गिदिर एजेन्डा नाथाय बेल' बे मोनसे एजेन्डा नङा बड'फानि एजेन्डाया बुहुमाव बर'खौ मोनसे गेरेमसा हारि एबा गेदेमा हारि हिसाबै गायसननाय। दा मोनसे हारिया गेरेमसा हारि एबा गेदेमा हारि जानोबा जोंनियाव माखासे डिसिप्लिन नांगोन
माखासे सोदांनांगोन हारिनि आखल आखुथाय गोबां गेना गोरोन्थिफोरखौ सोदांनानै सासे बर' फिसाखौ गोग्गो महरै गायसननांगोन आखा फाखा खालामनांगोन साख्रि आरो सांग्रां खालामनांगोन गियान गोनां खालामनांगोन बुद्धि गोनां खालामनांगोन बे गासैबो खामानिखौ बड'फाया मावनो नाजादोंमोन ओंखायनो बिथाङा बुंदोंमोन जोंनि हारियाव मोनसे सोशल रेभलिउसन नांगोन आबुं जांख्रिथाय जि जांख्रिथायाव समाज फोसाबनायनि खोथा सावरायनाय जागोन जि जांख्रिथायाव जौ जुवा दायना दायनि खोमसि फोथायनायनिफ्राय हारिखौ बोखारनो हागोन जि जांख्रिथायाव जोंनि हारिनि माखासे गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनो हागोन जि जांख्रिथायाव रांखान्थिनि खोथाखौ जों सावरायनो हागोन जि जांख्रिथायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे डाइरेक्शन एबा दिशा होनो हागोन जि जांख्रिथायनि गेजेरजों उदांस्रिखौ लाबोनो हागोन जि जांख्रिथायनि गेजेरजों जोंनि खाफालफोरखौ जों दानानै लानो हागोन बेबायदि मोनसे जांख्रिथायखौ बड'फाया बरायदोंमोन आरो बिथांनि बरायनायखौ दुलाराय बर' माहारियानो गसंनानै लादोंमोन बिथांनि दैदेननायखौ दुलाराय बर' माहारियानो गसंनानै लादोंमोन आरो बेनिखायनो बिथाङा मुलुगनि बयनिख्रुइ हायेस्ट जि मरेलिटी हायेस्ट आखल बेखौ बिथाङा सोरजिनो थाखाय खावलायदोंमोन जोंनि दिनैनि कनफ्लिक्ट जोंनि दाङाबाजिफोर जादों बे दाङाबाजिफोर जानायनि गुबै जाहोना जोंनि गोसो गोरबोखौ सोलायनो हायैनि थाखाय जोंनि गोसो गोरबोखौ जों सोलायनांगोन आरो बेनि थाखाय बिथाङा जोंनो बोसोन होदोंमोन थांनानै था आरो थांनानै थानो दिनै मुलुगाव दावराव दावसि जादोंबा आसामाव इन्डियायाव बिटिसिआव जोंनि न'खराव दावराव दावसि जादोंबा जोङो सासे सुबुंखौ मान होयैनि थाखाय दा बेनिखायनो बिथांजों गोरोबनानै आङो बुंनो नागिरदों जे जोङो गियान आरो टेकमोन मानसिनि साननाय हनायफोरखौ मदद खालामनो हानाय जोङो बेखौ फरायनो हानाय बजबनो हानाय बे आखलखौ जों दानानै लानांगोन बिथांनि बुंलांनाय लिभ आरो लेट बियो सुबुं माहारिनियावल' थाखायल' नङा बियो जिब जुनारनि थाखायबो दिनै मोजां जिब जुनार दाउफ्रा मुलुगनिफ्राय लासै लासै गोमालांदों आरो दिनै मिथिंगायारि खामानि मावग्रा मानसिफ्रा बुंदों जे बै जुनारफोरखौ बुथारनाङा बै दाउफोरखौ बुथारनाङा बे दाउफोरखौ बुथारोबा बे जुनारफोरखौ बुथारोबा मोजां बिफां लाइफां बिबारफोरखौ जुदि जोङो फोजोबनानै लायोबा अब्ला जोंहा मा जागोन मिथिंगायारि मानसि थानो थाखाय मोजां जागोन एबा थानो हायै बायदि जागोन ओंखायनो लिभ आरो लेट लिभ बियो मानसिनि जुनारनि आरो बिफां लाइफां एबा नेचारनि मिथिंगानि सायाव दिनै गोरोबफैयो दा नंखायनो मानगोनां रायजो राजाफोर बड'फानि जि आदर्श डेम'क्रेटिक सुबुं दाराखान्थिजों जों बयबो सोलिनांगोन सासेया सासेनि साननाय हनायखौ बरायनांगोन बजबनांगोन आरो जों हारियाव अनलायनाय खौसेथि आरो मान होलायनायखौ अरायसम लाबोनांगोन नांलाय खमलायजों जुक्तिजुक्तताजों जोङो दिनै डिबेट खालामबाय थायोबा हारियाव दिनै जेरैबायदि हाबा मावनांगोन बे हाबा मावनाय थासारिखौ नांगौ बायदि दानानै लानो हानाय नङा नंगौ कनस्ट्राक्टिभ डिबेट जानांगोन दाजाबथायारि माखासे सोंलुफ्रा जोङो फैनांगौ बे बिथिंफोरखौ जों फरायनांगौ दा बे समाव आं बेखौनो खावलायनो सानदों जे जों खौसेयै बड'फानि जि साइन्टिफिक ससियेलिज्म बर' हारियाव सासेया करोड़पति आरो सासेया ओंखाम मोनजायै बेबायदि थानो मोना सासेया धोनि सासेया गोरिब थानो मोना बयबो समानै जौगानांगोन दिनै जों नायनो थाङोबा क'क्राझार नोगोरमानि खाथि खाला गोबां गोरिब गुन्द्रा बर'फोर दङ जोंनि क'क्राझार जिल्लायावनो गोबां गोरिब गुन्द्रा बर'फोर दङ जोंहा गोबाव बोसोर जों काउन्सिल मोनबाय जोंहा गावनि एमएलए मन्त्रि मोनबाय गावनिनो दैदेनगिरि मोनबाय बे गासैबो साननाय आरो मावनाय बे गोरोबनाय गैयैखाय दिनै जोंनि गोरिब गुन्द्रा थाखोनि सुबुंफ्रा जौगाबोनो हायाखै दा बेनिखायनो जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारि दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव जोङो मोनसे मिशन फोसावदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गोजोरथियारि सोलायनाय बड'फानि मुङाव मोनसे गोजोरथियारि सोलायनाय मोनसे मिशन जोङो फोसावदों आरो बेवहाय गासैखौबो जोङो मावनो लादों आइजोफोरनि जौगानाय फरायसाफोरनि जौगानाय लाइमोनफोरनि जौगानाय आबादारिफोरनि जौगानाय जोंनि राव थुनलाइ हारिमुनि जौगानाय गासैखौबो लानानै जोङो मिशन मोनसे फोसावदों
आरो बे मिशनाव फैबाय थानाय गोलाव समाव आं साफ्रोमबो जोंनि फरायसाफोरखौ जोंनि गेदेमाफोरखौ जोंनि गासैबो थाखोनि सुबुंखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों जोङो बर'खौ मोनसे बड'फाया लुबैनाय हास्थायनाय बायदि मोनसे गेरेमसा हारि एबा गेदेमा हारि महरै गायसननांगोन आरो बेवहाय साफ्रोमबो बर' फिसाया बिबान लानांगोन मानोना मुलुगाव जोङो मोनसे बेंगुरा हारि गोग्लैसोनाय हारि हिसाबै थांना थानो लुबैयाखै जोङो मुलुगाव जौगासार हारि गेदेमा हारि बायदि जों थांना थानो लुबैदों अब्ला जों हाबा मावनांगोन हाबा मावाबा नारीखौ जों मालाबाबो जौगाहोनो हानाय नङा बड'फानि साइन्टिफिक ससियेलिजम गोनोखोआरि समाजबादि खोथा रायलायनो थांनायावनो आं खावलायनो नागिरदों जोंनि गेजेराव सोबख'नाय नासयनाय गादबनाय थासारिया जाहाथे बर' हारिनि गेजेराव फैया बिनि थाखाय बयबो सांग्रां जानांगोन जों गावखौनो बायलायनाय फानलायनाय माने थाखा फैसाजोंसो जुदि गावनि हारिनि मानसिफोरखौ अनोबा बेजों जोङो जानाय नङा हारिखौ जोङो मान होनांगोन हारिखौ जोङो गोरबोजों बजबनांगोन हारिनि दुखुआव दुखु सुखुआव सुखु जों बयबो बाहागो लानांगोन गासैबो रां रुपा थाखा फैसाजोंल' लुबैयोबा जोंनि हारिखौ जों मालाबाबो गेरेमसा हारि दानो हानाय नङा दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर आं दिनै साबायखर बावनो सानो इउएनफोरा बड'फानि मुङाव बान्था होगासिनो दङ सारा भारतनि गुबुन गुबुन खना खनलानि सुबुंथिनि थाखाय खामानि मावनाय सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनाय साफा साफा गेदेमा जोहोलावजोफोरखौ हांख्रायनानै बड'फानि मुङाव बान्था होदों आरो बे हाबाफारिनि थाखाय इउएन ट्रास्टआ हाबा बानायदों आरो जोबथारनायाव आं आसाम सरकारखौ धन्यबाद होनो सानो बिथांमोना थांनाय 8 मार्चआव गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिबोनाय बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै गनायथि होनो थाखाय बिथांमोना मोनसे लाइजाम बिटिसि सरकारनो हरदोंमोन बिथांमोना बुंदों जों बेखौ गनायथि होनो थाखाय थांखि लानाय जाबाय आरो बेनि थाखाय मोनसे लिरथुमनाय बड'फानि बागै लिरथुमनाय मोनसे जोंनो थाबनो हरनांगौ होननानै लाइजाम हरदोंमोन नाथाय बिटिसिनि डाइरेक्टरेटआ बेखौ थाबैनो हराखिसै बिनिखायनो जानो हागौ देग्लाय आसाम सरकारा बेखौ नांगौ बायदियै फालिनो थाखाय अर्डार होनो हायाखै नाथाय बिथांमोना गनायथि होनानै लाइजाम गांसे लिरबाय बिनि थाखाय जों आसाम सरकारखौ जोङो धन्यबाद होदों दा जोबथारनायाव दिनै बड'फानि जोनोम सानाव आङो नोंथांमोन बयबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरदों मोनसे गोग्गानाय बावहरदों जे बड'फाखौ लानानै जों बयबो गोग्गानांगौ आरो बिथांनि जि नीति आदर्श बिथांनि सानस्रिखौ जों बयबो गोसो गोरबोजों बजबना लानानै आं बर' फिसा जों समायलायनांगौ आं बर' फिसा बड'लेण्ड रायजो दाबिनाया आंनि बिबान आं बर' फिसा बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनाया आंनि बिबान जों बयबो समायखिरा लानांगोन आं बर' फिसा आं गाज्रि खामानि मावनो हाया आं सासे बर' फिसा आं रावखौबो थगायनो हाया आं सासे बर' फिसा आं रावखौबो माने इनाय खामानि मावनो हाया रावनिबो आं गाज्रि खामानि मालाबाबो मावा जौ जुवाजों आङो गेलेनो हाया मानोना आं गेरेमसा सासे बर' फिसा आङो बेखौ जों बयबो साननानै लानांगोन आरो समायखिरा लानांगोन दिनै आलादा रायजो सोरजिनायनि मुङाव गोबां दान्थे बिदान्थे जादों नाथाय आलादा रायजो सोरजिनायनि मुङाव बर' हारियाव गोदानै दान्थे बिदान्थे जानांगौ आं जेबो गैया मानोना बे दान्थे बिदान्थेया बै बड'फाया जेला आलादा रायजो दिनै जागायजेनदोंमोन बै समावनो जालांजोब्बाय दिनै दान्थे बिदान्थेया गुबुन हारिजों जानो हानाय दान्थे बिदान्थेया सरकारजों जानो हानाय दान्थे बिदान्थेया जोंनि जायफोर सुथुर बिसोरजों जानो हानाय नाथाय बर' हारिनि गेजेराव 50 बोसोर 32 years बिटिसिनिखौ लायोबा 50 बोसोर आरो एबसुनिखौ लायोबा 33-34 बोसोर बड'लेण्ड सोरजिनायनि जि सोमावसारनाय बेवहाय गोदानै बड'लेण्डखौ नांगौ नाङा बड'लेण्ड मोननांगौ मोनाङा बिनि सायाव डिबेट जानो हानाय दान्थे बिदान्थे जानो हानायनि थासारि गैला होननानै आं सानो दिनै साफ्रोमबो बर' फिसाया जोनोम जाजेननायनिफ्राय गाबोन समफोर रुंसारि एबा रुंसारि जाजासिम जि बैसोगोरा मानसि दङ साफ्रोमबो बर' फिसाया दिनै बड'लेण्डखौ लुबैयो आरो बड'फाया बिनिखायनो बड'लेण्डखौ बिग्रोदोंमोन मानोना बे बड'लेण्ड होननाय सोदोबानो बर' हारिखौ इयुनाव फोथांनानै लाखिगोन जेरै दिनै आसाम रायजो जानाय लोगो लोगो असमियाफ्रा हां लानानै थांनानै थादों पान्जाब रायजो जानाय लोगो लोगो पान्जाबिफ्रा हां लानानै मोजाङै उदाङै थांना थानो हादों बिहार रायजो जानाय लोगो लोगो बिहारा दिनै थांनानै थानो हादों राव थुनलाइ हारिमु लानानै मिज'राम नागालेण्ड मेघालय बयबो हादों दा बर'फ्राबो मोनसे आलादा रायजो सोरजिनानै उदाङै गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो हागोन बेखौ आं मिजिंथिनाय जाबाय जोबथारनायाव बयनिसिमबो खेबसेबाव गोसो गोरबोनि साबायखर बावनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय नोंथांमोननो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय